हाय लोगोफोर आंनि गोदान मोनसे भिडिअआव आंनि दानसोरां भिडिअ ब्लगाव आं नै दा बेयाव सानै लिभार मस्ला मेचिनाव होगासिनो आं बेखौ नायनो नागिरदों थांगासिनो आं दा मस्ला मेचिनाव होनायखौ नायनो लोगोफोर देखायलांसै नायदो मस्लाखौ बोरैहाय माबा होयो नायदो लोगोफोर नै मेचिनाव होगासिनो खालि मिर्चखौ बिदिनो मेचिनाव होयो मेचिनाव होखांनानै सप्ता खनसे फोराननानैसो रानगोन बियो बिराद दै थायो बे माबानियानो थेन्थानि दैयानो बिराद माबानानै थायो आरो बेखौ प्लास्टिकआव सानथाम मुसि होनांगौ खोबनानै बिनि उनावसो गोसोम जागोन आरोखि आरो बिनि उनाव थावजोंहाय माबाबावो लगायबावो गोसोम जानायनि होगासिनो दं नै बिथाङा दा मेचिन गंनै दङ गंसे होगासिनो गंसेयाबो होसिगोन देखायलांगासिनो लोगोफोर बेखौ जोबजासिम नायलां स्किप खालामनाङा होखांनायनि उनाव माबायदि खालामो माबायदि खोबनानै दोनो बेखौ नुलांजोबगोन फोराननाया माबायदि फोराननांगौ बेखौ नुलांगोन नै बे गासिबो बस्थाना खालि मिर्चिजोब लोगोफोर नायलां नै भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोफोर स्किप खालामनाङा नायलांबाय था बेफोरबायदिनो मेचिनाव सोनानै इजि मेचिनाव बिराद मोजां जेबो दाखोरबो गफाया थेन्था आलदा थाङो ओमफ्राय बे बेगर आलदा गखायो आरोखि बेजों साफा बेगर गजोबो बेगर गग्रा बेयो थेन्थाया बै सिगांजोंहाय आं देखायगासिनो थेन्था गग्राखौ नै बिदि मेचिनाव गावनो अरफ्लेलांखायो बिराद साइज नुयोना लोगोफोर बेखौ नायलाय गोथांनो ग्रिन बिराद मोजां नुयो ओमफ्राय रानबा गोसोम जाजोबगोन बियो गासिबो गोसोम जाजोबो नायलां लोगोफोर जोबजासिम
बियो रानबाय लोगोफोर सप्ता खनसे सिगां होनायमोन दा फोरानगासिनो दं साननैसो लाबावगोन अब्लाबो फुरा रानजोबाखै आरोखि बेखौ गोसोम नुगोन गोरलैयाव खाबा जाथिसि जायो जेब्ला रानानै खायोबा अब्ला गोसोम जायो आरोखि दा बियो एसे नैबे बैनिफ्राय रानसिनबाय लोगोफोर बेखौ साननैसोनि उनाव दैखोनाय जासिगोन बियो एसे रानसिनबाय नालाय बेखौ आरो दैखोखांनानै जावनानै थावजों लगायनानै फोरानबावगोन अब्ला मिक्स गोसोम जानोसै गोसोम जाबासो बायग्राफ्रा फसायो नालाय बेनिखायनो थावजों लगायनानै फोरानबावो आरोखि हादासेयाव बेसेल' ओंखारो आरोना एसेल' ओंखारोथ' आरो